बियो जोंनि थाखाय गोजोननायनि बाथ्रा जे दिनै बिथांमोननि फेमिलिया लुपसानजाब फेमिलि होनो आरो चय लुपसानजाब होननाया मंगलियानि सासे बिराद गिदिर एजुकेशनिस्ट जायखौ सारा मंगलियानि मानसिफ्रानो मोनथिगौ बे जोबोर सन्मान होजानाय मंगलियायाव आरो बे फेमिलिनि नैबे बिजामादै गिदिर नैबे जाबाय जोंहा लुपसानजाब जायनि नामै बे न'आ दं बा न'नि बिगोमा बे जाहैबाय बिसि जाय एजुकेशनिस्ट आरो बे जाहैबाय बिनि फिसाला आरो बे बिहामजो गतिके बिथांमोना गावसिनि न'खौ दिनै सय लुपसानजाब बड'लेण्ड हाउस माने सय लुपसानजाबनि बड'लेण्ड हाउस होननानै बे न'खौ नाम दोनबाय आरो बिथांमोना बिराद मोजां मोनदों जे मंगलिय मानसि हिसाबै जोंखौ बड'लेण्डनि मानसि बेवहाय फैनाय आरो बिसोरजों सम्पर्क लाखिनायखौ बिसोर होनदों बे न'खरा दा जेब्लायबो बड'लेण्डनि थाखाय आसामनि मानसिफोरनि थाखाय बियो माने खला जेब्लाखि फैयो बेवहायनो थानो हागोन आरो जिखिनि सहाय नांगौ बेखौ बिथांमोनहा खालामगोन गतिके बड'लेण्डआ गावसिनि न' होननानै बेखौ साननानै लानो हाबाय होनदों आरो बड'लेण्ड नामाव बिसोरो बे न'खौ उसुरगा होबाय बे हिसाबै बिथांमोना दिनै टाइम बर्ड लिरनानै आंखौ खावलायनानै इमारजेन्सि एसेब्लाबो जों गोजोननायनि बेखौ खालामलांनायखाय आं दिनै फैदों आरो बे जोंनि थाखाय बिराद गिदिर सन्मान मान आं सानो इन फिउचार जोङो मंगलियाव आरो बहुतखिनि जोङो खामानि मावनो हागोन दा आङो बिथांमोननिफ्राय एसे फंनैसो बिबुंथि नैबे बिजामादै बिथाङा डिप्ल'मेट माने